हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चम्पा बिब्लङाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर दिनै आं बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैबावदों। दिनैहाय नाय नोंसोरो बे भिडिअखौ नुखाबायना दिनैहाय मा जादों, दिनै मा जालांखो जोंनि बर' माहारिफ्रा, दिनै हौवाफ्राबो हिनजावफ्राबो मा जालांखो आं मिन्थिनो मोनदों। लोगोफोर दिनै गोबांथार नायदो बे हस्पिटालावहाय फैबाय थादों, दिनै दस्रा हस्पिटालफ्रावबो थांदों जानो हागौ। दिनैहाय गोबांथार बेफोरबायदिनो सोरबा सुइसाइड खालामनाय, सोरबा मुलि लोंनाय, सोरबा बेफोरबायदिनो बाय खारनाय, सोरबा हिनजावजों खारनाय, सोरबा हौवाजों खारनाय। लोगोफोर दिनैहाय नाय माबायदि जालांगासिनो दं जोंनि बर' हारिया। लोगोफोर दिनै दुखुनांथाव बाथ्रा, दिनैहाय उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बेबो मोनसे प्रब्लेम। दिनैहाय उन्दै बैसोआव हाबा जानानै जेबो खामानि गैला, थाखा फैसा खामायनो हाले, दिनैहाय बेफोरबायदि प्रब्लेम जानानैहाय हिनजावफोरखौ जाहोनो हाले, एबा हिनजावफ्राबो हौवाफोरखौ सुखुला, बैसो जालांनाय लोगो लोगो बेफोरबायदि प्रब्लेम जानानै नाय दिनैहाय मा जाखो। लोगोफोर दिनै नाय, दिनैहाय बे पेसेन्टखौबो आं नोंसोरनो खोन्थागोन दिनैहाय मा जादों, नोंसोरो बे भिडिअनि गेजेरजों मोनथिगोन। नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर, दिनै जोंनि बर' हारिया मा जालांखो थारैनो। दिनैहाय नायदो लोगोफोर, नै दिनै बैसो जायालासिनो हाबा जाबाय जानो हागौ, दिनै गथ' सासे दङ, दायो नायदो दिनै फिसाया जौ फाग्ला जाबोब्ला हिनजावाबो जौ फाग्लि जाबाय। बेफोरबायदि जागासिनो दङ जोंनि समाजफ्रावहाय। लोगोफोर अननानै आं खावलायो, स्पेसियेलि हिनजाव माहारिखौ आं खावलायो, जेनेबा बेफोरबायदि लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव था। हौवाफ्रा जिखि जाया मानो, हौवाफ्रा जौ लोंबोला हिनजावफ्रा लोंफानो नाङा। मानो होनोब्ला हिनजावफ्रासो न'खरनि आयना। दिनै हाजारखि हौवाफ्रा लोङा मानो, हाजारखि जिखि खालामा मानो, हिनजावफ्रा थिग थायोब्ला गथ'फ्रा थिग जागोन, नङाब्ला फिसाफ्रा गोदाव सोराव जागोन, एबा गाव गावनि जिबना गोदाव सोराव जागोन, फिसाफोरनि लाइफआ बरबाद जागोन। लोगोफोर दिनै बे पेसेन्टहाबो नायदो हरनि गेजेर, हरनि 12टा, दिनै हिनजावाबो जौ लोंदों, दिनै फिसायाबो जौ लोंदों। दिनैहाय मा होनबावनो लोगोफोर, नाय बैसोआबो उन्दै उन्दै बैसो। दिनै लोंनानै मा जादों लोगोफोर मिथिबायना, बियो पयजन लोंदों, पयजन। दिनैहाय जि बुस्थुखौ जोंनि देहायाव सोयोब्ला दिनै बियो जोंनि जिबननि थाखाय खाथ्रा। दिनैहाय मुलि लोंदों, बियो खोनानो मोन्दों, जेनेबा मोनथिनो मोननाय बायदिब्ला माने थालिराव सारग्रा एबा एम्फौ बुथारग्रा भिटामिन, बेफोरबायदि एम्फौफोरखौ बुथारग्रा मुलि। साननानै नाय लोगोफोर, दिनै बेसेबां दुखुनांथाव। दिनै नायदो बिनो हाङा सरथे सरथे जादों, दिनै जोंनि हस्पिटालाव लाबोदों। दिनै एफा हरनि सम, जोंनि लामा मोजां नङा, दिनैहाय लाबोदों, नाथाय बेनि हार्ट रेटफ्रा बिराद खमायबायमोन, नाथाय जोङो लोगो लोगो रेफार हरनाय जादों लोगोफोर। ओमफ्राय दायो नाय बेहा उन्दै गथ' दङ बिसोरहा सानैबो, नाथाय सानैबो लोंनाय मानसिफ्रा। हिनजावाबोथ' बिराद जौ लोंनाय, जेबो थद गैया, गावनि लोंनायखौनो गावनो आन्दाज गैया। लोगोफोर दिनै मा होनबावनो, अननानै बेनिखायनो माने मा खालामनांगौ लोगोफोर, दिनै हौवाफ्राबो हिनजावफोरखौ, मोजां हिनजावखौ गावजों संसार जानो थाखाय सेलेक्ट खालामनानै लानांगौ। बे बिराद इम्पर्टेन्ट दानि जुगावहाय। आरो हिनजावफ्राबो मोजां हौवा नायनानै लानांगौआ बिराद इम्पर्टेन्ट। दिनैहाय नायदो संसार जानाय समाव थैजासे संसार जानांगौआ सहज नङा लोगोफोर। आगैमोन नोंसोरखौ आं मोजाङै खावलायो, दिनै जाय उन्दै बैसोआवनो दिनै मोजां मोननाय, हाबा लानाय, बेफोरो गाव गावनि हौवाफोरखौ दिनै थैजासे संसार, दान्दैसेनि एन्जयमेन्टआ मा, जेबो नङा, दान्दैसेनिखौ माब्लाबाबो दासान। बे लाइफ टाइम थैजासे सासे हौवाजों संसार जानांगौआ सहज नङा। दिनै नाय बेफोरबायदिनो जायो, दिनै थाखा फैसा प्रब्लेम, दिनै फिसा फोरोंनायाव प्रब्लेम, दिनै गाननाय जोमनायाव प्रब्लेम। बेफोरबायदि जायोब्ला दिनैहाय निरासा जानानै गोसोफ्रा गाज्रि जालाङो, बेफोरबायदि लोंग्रा जायो, बायदि बायदि जायो। स' बिनि थाखायनो माने दिनैहाय आङो बिराद दुखु मोनदों बे पेसेन्टखौ नुनानै। दिनै उन्दै बैसो बिसोरो, दिनै उन्दै बैसोआवनो बेफोरबायदि लोङो जायोब्ला बिसोरनि जिबना मा जाहैगोन, बेसे गोबाव जोरगोन, आरो न'खरा मा जागोन साननानै नाय। दिनै उन्दै बैसोआवनो हौवाबो हिनजावबो जौ लोङो, दिनै फिसाया मा जालाङो जेबो मिन्थिया। दिनै उन्दै गथ' दङ बेहा, दिनै बे उन्दै गथ'खौ खेर लानो नालागै दिनै गावहासो जौ थिगसे लोंनानै दिनै हौवायाबो जौ लोंबाय। दिनै फिसाय फैनायनि सिगांनो हिनजावा अलरेडि जौ फेखानायखामोननो। दिनै मा जालायखो, फेमिलि मेटार, दिनै बियो लोंनानै दिनैहाय गावनो सेन्सलेस। दिनै लोगो लोगो हस्पिटाल गिदिराव रेफार खालामनांबाय। हस्पिटालाव रेफार खालामोबाबो इरैनो ट्रिटमेन्टखौ मोना लोगोफोर। दिनै नोंनि न'खरावहाय खरसा जागोन, खहा जागोन। दिनै डक्टरनाव थाङोब्लाबो इरैनो रावबो फ्रि ट्रिटमेन्ट होआ लोगोफोर। स' बिनि थाखायनो दिनैहाय जे एसे दङ बेजोंनो जेनेबा मोजां न'खर खांनांगौआ इम्पर्टेन्ट। दिनै हौवा आरो हिनजाव मिलायनायासो सबसे इम्पर्टेन्ट। दिनैहाय नायदो मा जागोन, बेफोरबायदिनि न'खरा मा जागोन लोगोफोर साननानै नाय। दिनै हौवाबो हिनजावबो जौ लोंनानै बेफोरबायदि, आरो बिनि देहाया मा जागोन, दा बियो पयजन लोंखाबाय, दा बिनि मोदोमाव हाबखाबाय,
बिनि साइड इफेक्टफोरा मा जानो हागौ मिथिबाय लोगोफोर उनावहाय बेफोरो नार्भनि प्रब्लेमफोर जानो हागौ ब्रेननि प्रब्लेमफोर जानो हागौ आथिं आखाइ मिजौग्रा साग्रा जागोन बेफोरबायदि मुलि लोंनायफ्रा लोगोफोर दिनै बायदि बायदि बेराम जागोन बेफोरबायदि जायो लोगोफोर स' बिनि थाखायनो बिराद माने गाव गावखौनो हुसियार सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरबो मोजाङै खोनासंनानै ला बाबुमोन नानिमोन नोंसोरो मोजां हौवाखौ सेलेक्ट खालाम आरो मोजां हिनजावखौ सेलेक्ट खालामनानै ला नङाब्ला संसार जानायाव बिराद प्रब्लेम जागोन बेफोरबायदिनो फैबाय थायो हार मासाव गैयालाबो सासे सानै फैयो बेफोरबायदि मुलि लोंनाय सुसाइड खालामनाय फासि नांफ्रामनाय हिसाब गैया फैयो बेफोरबायदिनो सोरबाया बथल देग्लिनानै लोंनाय सोरबाया थाइदिन लोंनाय सोरबाया बेफोरबायदिनो माबा माबि पयजनिं लोंनाय सोरबाया मैगङाव सारग्रा भिटामिनफोरखौनो लोंनाय बेफोरबायदि सोरबा राउन्ड आप लोंनाय बेफोरबायदि हौवाफ्राबो लोंनानै फैयो हिनजावफ्राबो लोंनानै फैयो लोगोफोर बिराद दुखुनि बाथ्रा माने बिराद दुखु नांदों माने जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि मानो जाबाय थादों फैबाय थादों बेफोरबायदिनो हामबायसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामो बेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे जोंनि बर' मानसिफ्रा बेफोरबायदि दाजाथोंसै लोगोफोर दिनै इउनिटि जानानै न'खरखौ मोजां दानो सेस्था खालामदो